जाति कुत्ता बर' जाति कुकुर हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल सो नोंथांमोना मारै दङ आसा खालाम बयबो मोजाङै दङ सो गाइस दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय सो गाइस दिनै नोंथांमोना नायलांबाय थादो सो गाइस दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबायानो सो भिडिअखौ नायलांबाय थादो थ' जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो सो गाइस दामानि माने फेसबुकआव बिराद ट्रेन्डिं सोलिगासिनो दं आरोना बर' जाति कुत्ता बर' जाति कुकुर होननानै सो गाइस ओरैबायदि माने रागा जोंगासिनो दं आङो ओरैबायदि रागा जागासिनो दं दिउटियावनो मा बुंनो दिनै जोंनि बर' हारिखौ दिनै कुत्ता होननाया मामुलि गिदिर खोथाना सो गाइस बिटिआर बायदियावनो दिनै बर'नि जागा बायदियावनो जुदि बर' हारिखौ दिनै कुत्ता होननो हादोंबा बे नंखाय बांखाय सासे रेन्जार अफिसारा सो गाइस दिनै जोंनि खर' गिदिरफोरा मा खालामदों बिथांमोननि खोमायाव माने हाबाखै नामा बियो जे बिथांमोना माने बर' जाति नङा जानांगौ बेनिखायनो माने बिथांमोना माने बिदि बुंबाबो बिथांमोना माने खेरायाखै बिथांमोनाव माने मोदोमाव जेबो नाङाखै आरोना गाइसमोन स' बहुद दुखु नांथाव दिनै नंखाय बांखाय दिनै रेन्जारानो जुदि बर' हारिखौ कुत्ता होननो हादोंबा बेबो आउट अफ बिटिआर बा मोनसे खोथा दिनै बिटिआरावनो दिनै बर'नो मोनसे अधिकार होनाय जायगायावनो जुदि बेबायदिब्ला मा जागोन गाइसमोन ना साननानै नाय दिनै जोंनि खर' गिदिरफोरा माने एकदम मा होनबावनो ना गाइसमोन माने बर' हारिफोरा बिदिनो थांलाबायथोंसै बिदिनो जीबन जापन खालामलांबाय थाथोंसै बिसोरो जेबो नङा बिसोर साननैसोल' हाल्ला खालामगोन होननानै बिदि थायो आरोना माने दिनै गावसोरबोथ' बर'ना गाइसमोन स' बिथांमोनाबोथ' देहायाव नांनांगौ दिनै बे बर'आ जुदि जोंखौ बेबायदि कुत्ता होनलायनो हादोंबा गाबोन बेलेगाबो बुंगोन दिनै दानो जुदि जोङो बेखौ एक्सन लायाब्ला दिनै बे बर' होननाय समाव दिनै बेखौ एक्सन लाबासो दिनै बेलेग सुबुङाबो माने जोंखौ बेबायदि होननो हानाय नङा इन फिउचार माने मिन्थिबायना गाइसमोन बुहुद दुखु नांथाव आरोना बिराद दुखु नांखादों माने रागाबो बिराद जोंखादों आरोना दिनै जोंनि बर' हारिफ्रा बेबायदिनो नेग्लेक्ट खालाम जायैनो थांसिगोन नामा दिनै जोंनि बर'फोरा माने बिदिनो एकदम मालायनि आथिं सिङाव थानानै सोलिलांबाय थानांसिगोन नामा हमनो हाला गाइसमोन दा नोंथांमोना मा सानो कमेन्टआव खिथाहरजाबानो जाबाय आरो गाइसमोन मोनसे खोथा दिनै बै लेखाखौ सोर एप्रुभ खालामखो दिनै गासैबो माने भुल गोजा दिनै बे लेखायाव सोरबा फाग्ला नोङो थाइजौखौ आइ होननाय खोनाफेरदों नामा आं दाखालि खोनानै ओरैबायदि मिनिनो ओंखारबाय ओरैबायदि माने सोर मानसिया लिरनाय बेखौ ओमफ्राय गुतै भुल गोजा बे लेखाखौ दिनै बिटिआर सरकारा बोरै एप्रुभ होगौ बेखौ दिनै स्कुलाव माने फोरोंनो दिनै बिदि फोरोंबा माथो जोंनि बर' गथ'फोरा माने फिउचाराव माथो जेबो रोंनाय नङा उल्था पुल्टासो रोंलाजोबगोन थाइजौखौनो जुदि आइ होननानै बुङोब्ला गाइसमोन माबायदि नों साननानै नाय स' सेड आरोना गाइसमोन माने जोंनि बर' हारिफोरा माने बिदिनो गलं गफङैनो थांसिगोन आरोना आं बेबायदि जि नुहुरबाय मा बुंनो गाइस बेखौबो दाबो जुदि जोंनि खर' गिदिरफोरा थाबनो इनभेस्टिगेसन खालामनानै माबाफोर खालामाबा सोर लिरदों बेखौ जुदि माबायाब्ला बेबो बिदिनो थांगोन ना गाइसमोन दिनै जोंनि बर'फोरनि माने जेबो फिउचार नुहुरला आरोना जोङो गाइस माने जोंनि बर'फोरा माने थाबाबो दिनै बेबायदिनो मालायनि आथिं सिङाव थायैनो सोलिलांनांसिगोन आरो दिनै संबिधानावनो जुदि जोंनि बर'फोरनो बेबायदि अधिकार होनाय दंखायोना दे बर'खौ आरो मोनसे जातिखौ बेबायदि अश्लील माने गाज्रि भाषाजों दिनै बेबायदि होननो मोना जातिखौ लानानै आरोना मानो होनबा दिनै सिखाव गुन्दाफोराथ' प्रत्येक जातियावबो थाखायोना सासे सानै दा बेखौ लाना जुदि गुतै जातिखौनो बदनाम होयोबाथ' बियो माने उपजुक्त जायाना गाइसमोन मा जागोन बिदिबा साननानै नाय एसे दा सासेनि थाखायनो गुतै जातिया बदनाम जानांगौआ बुहुत ना गाज्रि आरोना गाइसमोन बेबायदि नोंथांमोना मा सानो कमेन्टआव खिथाहरदो गाइसमोन आंथ' बुहुत रागा आरोना जोंथ' जेबो नङा जोंथ' बिटिआर आउट अफ बिटिआरनिसो जों अब्लाबो दिनै जोंनि बर'फोरखौ दिनै बेबायदि खालामबा जोंहाबो एसेबाबो रागा जोंनो ओंखारो दुखु दं मानो होनबा दिनै जोंबोथ' बर'ना जोंनावथ' बर'नि थै दङ ना बेबायदि आरो गाइसमोन स' दिनै भिडिअ एसांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो स' गाइस नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय